खुलुमबाय स्टुडिअ दं आं किलिकां ब्रह्म बिटिआर गोरोबथा मावफुंनायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बे समाव गोबां बाथ्रा बुंनायखौ बे समाव मिथिनानै मोननाय जादों। बिथां दिपेन बर'आ बुंदों दि बिटिआर गोरोबथाखौ मावफुंनायाव बिटिआरनि गासै दैदेनगिरि सीएम डिप्युटी चीफ स्पिकार इएम आरो एमसिएलएफ्रा मोनसे गोरा आरो मोनसे लामायाव फैनानै खामानि मावलांनांगौ। 46 जि एमसिएलए दङ। चीफ डेपुटी चीफ स्पीकर और इएम एमसिएलए गासैखौबो लाफानानै बिस्रा बयहाबो बिबान दङ जे एकर्डखौ मावफुंनायाव मोनसे गारां आरो मोनसे लामायाव फैनानै बिसोर बयबो खामानि मावनांगौ। राजखान्थिनि थाखाय राजखान्थिनिल' नङा खामानिखौ जों लुबैया होननानै फोरमायदों बिथां दिपेन बर'आ। बेनि अनगायैबो बिथां दिपेन बर'आ इउपिपिएल बिपिएफ एनडिए आरो बिजेपिआ बिटिआरनि थागिबि गोरिब गुन्द्रानि जौगानायनि थाखाय खामानि मावलांनांगौ होननानै फोरमायनायखौ बे समाव मिथिनानै मोननाय जादों। गोरिब गुन्द्रानि जिखिनि जौगानायनि थाखाय बे जौगानायनि खामानिखौ बयबो मावनांगौ आरो बे बेलायाव आङो सानो जे रिजनेल जायफोर फोर्सेस दङ इउपिपिएल जागोन बिपिएफ जागोन एलायन्सनि पार्टनार हिसाबै राष्ट्रीय दल दङ बिजेपि जाय जिरि थाया मानो बिथांमोना गासिबो बिटिआरनि बासिन्दा बिटिआरनि समस्तिनिफ्रायनो देरहानानै फैदों। बयहाबो एकर्डनि सायाव ट्रास्ट आरो बिसासा थानांगौ। एकर्डनि सायाव बयहाबो मोनसे अनसायनाय आरो हाबा मावनाया थानांगौ। दा बेखायनो अपोजिशनाव दङब्लाबो बिपिएफनि एमसिएलए बिथांमोनाबो संग्रामि नेता। साफ्रोमबो बिजाथियानो बिटिआरनि बियाबनिफ्राय देरहानानै फैदों। बेनिखायनो बयहाबो गोरोबथानि सायाव फोथायनानै हाबा मावलांनांगौ होननानै बाथ्रा बुंदों बिथां दिपेन बर'आ। आरो बेफोर बाथ्रानि अनगायैबो बिथां दिपेन बर'आ बुंबावदों दि बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनि लुबैनायानो जादों खान्थि गोरोबथानि हाबाया थाबैनो जानांगौ आरो भारत सरकार आसाम सरकारखौ जेसेबां हायो एसेबांनो नारसिननानै खामानि मावलांनांगौ होननानै फोरमायदों बिथां दिपेन बर'आ। खौरां मेलनि गेजेरजों बिथां दिपेन बर'आ आरोबाव मा बाथ्रा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। आपिल आरो दाबि होलांबाय थागोन। दा बेखायनो जोंनि जि लुबैनाय आरो हास्थायनाया जाहैबाय 46 जि एमसिएलए दङ चीफ डेपुटी चीफ स्पीकर आरो इएम एमसिएलए गासैखौबो लाफानानै बिस्रा बयहाबो बिबान दङ जे एकर्डखौ मावफुंनायाव मोनसे गारां आरो मोनसे लामायाव फैनानै बिसोर बयबो खामानि मावनांगौ। अकल राजखान्थिनि थाखाय राजखान्थि खालामनायखौ जों मालाबाबो लुबैया आरो नैबे 5 बोसोरनि मेन्डेटआनो बिटिआर बासिनि मेन्डेटआनो जाबाय एकर्ड इमप्लिमेन्टेसननि मेन्डेट, सान्थि गायसननायनि मेन्डेट आरो रायजो राजानि जि हप्स एन्ड एसपिरेसन जि गांनाय उखैनाय आरो बिथांमोननि जि सिमांमोन बे जौगानायनि थाखाय गोरिब गुन्द्रानि जिखिनि जौगानायनि थाखाय बे जौगानायनि खामानिखौ बयबो मावनांगौ आरो बे बेलायाव आङो सानो जे रिजनेल जायफोर फोर्सेस दङ इउपिपिएल जागोन बिपिएफ जागोन एलायन्सनि पार्टनार हिसाबै राष्ट्रीय दल दङ बिजेपि जाय जिरि थाया मानो बिथांमोना गासिबो बिटिआरनि बासिन्दा बिटिआरनि समस्तिनिफ्रायनो देरहानानै फैदों। बयहाबो एकर्डनि सायाव ट्रास्ट आरो बिसासा थानांगौ। एकर्डनि सायाव बयहाबो मोनसे अनसायनाय आरो हाबा मावनाया थानांगौ। दा बेखायनो अपोजिशनाव दङब्लाबो बिपिएफनि एमसिएलए बिथांमोनाबो संग्रामि नेता जातीय सत्ता जातीय संग्रामजों फैनाय आरो दिनै बिथांमोना मोनसे आन्चलिक दल 2003नि उनाव 2005 आव दानानै आन्चलिक राजनीतिक दलखौ सामलायदों। इउपिपिएलआव जायफोर दङ बिथांमोनाबो दिनै जातीय सत्ता जातीय आन्दलन आरो संग्रामनि गेजेरजों फैनाय आरो बे हिसाबैनो बिथांमोनाबो मोनसे हानजा आन्चलिक हानजा माने रिजनेल पार्टी दानानै दिनै सरकाराव दङ आरो बिजेपिनि जायफोरो जोंनि ओनसोलनिफ्राय दिनै एमसिएलए दङ बिथांमोनाबो बे आन्दलनखौ 30-35 बोसोराव नुबोदों, बे आन्दलनखौ बुजिबोदों। दा बेखायनो बर' हारिनि माने फार्स्ट एन्ड फरमस्ट लुबैनाया जाहैबाय बा बिटिआर ओनसोलनि रायजो राजानि लुबैनाया जाहैबाय जे सान्थि एकर्ड इमप्लिमेन्टेसना टाइम बाउन्ड आरो स्पिडि जानांगौ। भारत सरकार आसाम सरकारखौ जेसेबां लेभेलाव नारसिननानै सरकार टु सरकार हाबा मावनांगौ आरो रायजो राजा गोरिब गुन्द्रानि जौगानायनि थाखाय हाबा मावनांगौ। बिनि थाखायनो मोनसे इउनाइटेड मोनसे एफर्टआव हाबाफारिफोरखौ मावलांनांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि समाव जोङो बयखौबो आपिल खालामो। राजखान्थिनि नामाव राजखान्थि खालामनायखौ जों लुबैया आरो अकल पावार पलिटिक्स खालामनायखौ जों लुबैया। पावार पलिटिक्सनि थाखाय नैबे 5 बोसोरा नङामोन आरो बेखौ जोङो मालाबाबो हास्थाया। बे 5 बोसोर जि मोनसे एलायन्सनि सरकार बा एकर्डनि उनाव आन्दलननि उनाव दानाय जि सरकार बे सरकारनि कमिटमेन्टआ जाबाय पिस गायसननाय एस्टाब्लिशमेन्ट
सुक्ति मावफुंनाय आरो गोरिब गुन्द्रा रायजो राजानि सिमां आरो आसा आरो बिथांमोननि जौगानायनि थाखाय खामानि मावनाय बे